दिनैहाय जोंनि जमदुवार समस्तिनि सिङाव थानाय जानालिगाव नैबे ओनसोलाव गासैहाय 200निबो बांसिन नखर जोंनि बिपिएफनिफ्राय 200निफ्रायबो बांसिन जोंनि आदिबासि नखरफोर आरो बर' नखरफोर जइन जाफैदों बे जानालिगाव प्राइमारिनि आन्डाराव फ्राय बिपिएफखौ गैलाखौनो होनजायो नखरसे नखरनै दंबावो बे नखरसे नखरनैखौबो सानसे साननैनि गेजेराव सोनानै लाजोबसिगोन जोङो गतिके जानालिगाव प्राइमारियाव बिपिएफखौ जोङो दिनै साफा खालामबाय आरो फैगौ बिसायख'थियाव 2025नि सेप्तेम्बर दानाव जे बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेयावहाय इउपिपिएल हानजानि जायखि बिजाथियानो जाया मानो जमदुवार समस्तिनिफ्राय गोबां बिबां लानानै देरहालांसिगोन आरो 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव प्रमद बर' सार दैदेननाय जोंहा बिटिआरआवहाय सरकार जाफिननो थांगासिनो दङ जे आद्रा थानाय 2020निफ्राय 2025 मायथाइसिम गोबां मोजां हाबाफारि बिथाङा मावबाय जोंनि गेजेराव सान्थि लाबोबाय जोंनि गेजेराव जौगानायनि हाबाफारि मावबाय आरो जोंनो जिहेतु न्याय होबाय प्रमद बर' सारा दा जोंनो रायजो राजाफ्रा बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो दिनै थिरांथा लाबाय आरो सतबांसा लाबाय जे 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव प्रमद बर' सार दैदेननाय गोदान मोनसे सरकार दानानै बिथांखौ 5 बोसोरनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जौगानायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजानो न्याय होनो आरो जोंनो सौफैनाय सान्थिखौ बिथाङा लाबोना होफैदों बे सान्थिखौ अराय गोजोर खालामनो थाखाय बिथांखौ जोङो खावलायदों। जोंनाथ' इउपिपिएलआ एबसुलुट मेजरिटि लानानै सरकार दागोन नोंथांमोना मिथिगौ जे दा गासैबो हानजानिफ्राय इउपिपिएल हानजायाव सामफ्रामबो हाबफैगासिनो दं जगदान जाफैगासिनो दं गतिके बिसिबां एमसिएलए देरहानो हागोन एक्जेक्ट नाम्बारखौ आं बुङा खिन्थु एबसुलुट मेजरिटि 21थानिफ्राय बांसिन एमसिएलए देरहानानै इउपिपिएलआ हारसिङैनो सरकार दागोन।